बे सोमावसारनाया बर'फोरनि ओरैनो थाङाखै सोमावसारनायखायनो जोंजों गभर्नमेन्टआ रायलायनो गोनां जादों आरो रायलायनो गोनां जायोबा सलुसनखौ बरननांगोन बियो सोमावसारनायनि मोनसे देरहासारनाय दा बेखौ जों रायजो राजानो खोन्थानांगौ जोंनि बिबान रायजोफोर थांनाय जुलाइ मासनि 5 अक्ट'आव जेरा रायलायनाय जायो गोबां खोथा सावरायलायनाय जादों दान्थे बिदान्थे जादों अफिसारफोरजों आरो बिनि गेजेराव जों सोंदों राजनाथ सिंहखौ नोंथाङाथ' प्रमिस खालामदोंमोन दिनै नोंथाङा मा बुङो जों राजा लामायाव फैफिननांगोन ना बिनि सिगाङावनो सलुसना जागोन जोङो सासे मन्त्रि बिदों गोदो बड'फानि समाव सानसुमा इउजिदामोननि समाव सोरबा मन्त्रि होदोंमोननो बै मन्त्रिफोरजों रायलायनानै सलुसननि लामाया फैदोंमोन जों बुंदों जोंनोबो सासे मन्त्रि हो केबिनेट मन्त्रि बिथाङा बुंबाय आं मन्त्रि होआ आंनो दायित्व लागोन आंनो सावरायगोन नोंथांमोननि सायाव आंहा बिबान दङ गावनो जासिनानै बुंदों अब्ला जों बुंदों वेल एन्ड गुड मोजां खोथा सासे इन्डियानि जुदि होम मिनिस्टारा बेबायदि दायित्व लाबायबा मोजां खोथा नाथाय रायजोफोर दिनैनि इन्डियानि जि पलिटिक्स बे पलिटिक्सखौ हिन्दीयाव जुमलाबाजि पलिटिक्स होनदों ओरैनो बुंग्रा मा रायजोफोरखौ थगायनानै राजनिति खालामग्रा मोनसे राजनिति इन्डियायाव सोलिगासिनो दङ दा बिथाङा बुंदोंमोन 2.5 मासनि गेजेराव नै खावसे दाननि गेजेराव नोंथांमोनजों रायलायगोन बिनि गेजेराव जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायलायबावनानै लानिसै अफिसारफोरनिफ्राय खोनादों आङो आसाम गभर्नमेन्टजों खननै गाहाम रायलायबायनो नाथाय जोंखौ बिथांमोना नैबे सेप्टेम्बर तंत्र है इसके नेता अगर इतने झूठा निकलेगा इससे बुरा दुनिया में शायद कुछ और नहीं हो सकता ये हम लोग मानते हैं तो राजनाथ जी को भी हमारा ये मैसेज है आप जब बीजेपी का प्रेसिडेंट हुआ करता था सन 2014 में उसी टाइम में आपने वादा किया था बोडो लोगों से एनडीपी से आपसू से यूपीपीएल से हम लोग का नेता के साथ आप लोग ने वादा किया था जाके सुनना भी हो सकता है आसाम में इसका तो मान गोनां रायजोफोर दा नंखायनो सोमावसारनायखौ कन्टिनिउ खालामनांगोन जोङो समा सफैबाय जों बिथांमोननो जथेस्थ सम होबाय नाथाय गाबोन समफोरो सोरबा बर'नि दैदेनगिरियानो बुंनो हानाय इलेक्शन फैबा बिसोरो सोमावसारलायो रायजोफोर ओरै रायजोफोर बे खोथाया नङा जोङो सोमावसारबोदों आरो सोमावसारलांगोन जेब्लायसिम बड'लेण्ड मोना सोमावसारबाय थागोन बेवहाय खुनु अल्टारनेटिभ लामा गैया दा ज'आ बोरै जागोन बेखौ जोङो बुजिनांगोन रायजोफोर सासे हिरा सरनियाखौ गिनानै जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ थेर बेथेर खालामनो हाया जोङो सरकारजों गोदो जेरै बार्गेनिं खालामदोंमोन ओइबारबो जोङो सरकारजों बार्गेनिं खालामनांगोन जोंनि खोथाखौ मानिहोनांगोन बिसोरखौ आरो मानिहोनोसो जों खौसे जानांगोन जेला हिरा सरनिया देरहादों जोङो बयबो गिदोंमोन बर'फ्रा हिरा सरनिया देरहाबाय ओइबार मा जाबावदो बड'लेण्डआ जोबनोसै गामिया दानख' जानोसै सोमावसारबा पुलिस मिलिटारिजों बुजानोसै मा खालामनो हाखो रायजोफोर हिरा सरनियालाय बि एमपि जानानै होख्रावबाय थाबाय जोंहा आन्दोलना सोलिगासिनो थाबाय हिरा सरनिया थानायावनो भारतनि होम मिनिस्टारजों जोंहा टकबो जालांबाय मा खालामनो हाखो हिरा सरनियालाय बे हिरा सरनिया थानायावनो जोङो सोमावसारबाय राजा लामा जथेबाय जोंखौ पुलिस मिलिटारिया जेबो खालामनो हायाखिसै बे हिरा सरनियानो भट होग्राफ्रा दाख्लै राजा लामा रेल लामायाव गसंनानै दोखो दोखो लावथि होजाबाय जेल जोबजाबाय मा जाखो रायजोफोर बेलाय एपिया फैनानै एजिपिया फैनानै गुबुन हान्जाफ्रा फैनानै जोंनि राजनितिखौ सेनानै लागोन आरो जोंनि सोमावसारनायखौबो थेर बेथेर खालामगोन दा नंखायनो रायजोफोर राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन बेजों लोगोसे सावरायनायखौ जोङो धैर्य हमनांगोन जेसेबां दुम दाखाल खालाम जेसेबां दावराव खालाम सावरायनाया मोनसेल' लामा दिनै आसामाव नोंथांमोना नुदों सानगोरलैफोरनि सोमावसारनाया थेर बेथेर जाबाय जोंखौ जायफोरा नायनो बायो बुथारग्राफ्रा फासि जायाखै 5,000 रावबो सासेबो फासि जायाखै बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा बे जाबाय दुखुनि खौरां आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया दा रायजोफोर जों जानजि हाफ्रानांगोन सिलाय लानाय समाव गोरोन्थि मावनाय समाव बमा बारुद होनाय समाव मानसि गावनाय मानसि लांखारनाय समाव बिथांमोना जोंखौ सोंखारिबाय आयेन जाबसिनानै होबाय दिनै सावरायनाया सोलिगासिनो दङ मोजां थासारि फैबाय बे समायखिरा लानांगोन जेब्लायसिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर जिरायनानै थानो मोना बे जायानो जाथों
बियो सासे बर' फिसा दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों मा आखल बेलाय इनिसियनफ्रा सोमावसाराखै नामा इनिसियनफ्रा मानसि बुथाराखै नामा आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव सोरखौ फासि होदों आसाम सरकारा सोरखौ फासि होदों बर' दिनै दिल्ली सरकारा बिथांमोननि एजेन्सिसफ्रा मा खालामदों दिनै नुवाखै नामा बिथांमोना रायजोफोर जोंखौ खुगा गैया होननानै रायजो गैया होननानै आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन जों आरो सहायनानै थागोन बियो कुनु दिन जानो हाया रायजोफोर बे कुनु दिन जानो हाया जेब्ला बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों जोंनि आइजोफ्रा राजा लामायाव ओंखारदों जेब्ला बर' जोहोलावफोरखौ नायगार गावथारदों जोंनि रायजो राजा गोरिब गुन्द्रा आइ आफाया राजा लामायाव ओंखारदों आरो दिनै बर'फ्रा खौसे लेखा गोरों लेखा रोङै बयबो खौसे बर'फ्रा दिनै साफ्रोमबो बर' फिसायानो बड'लेण्डनि थाखाय बर'नि सोमावसारनायनि थाखाय खौसे आरो बेबायदि समाव जुदि सरकारा जोंनि हारिखौ धंस खालामनायनि हाबाफारि लायोबा बेखौ जों कुनु दिन सहायनो हानाय नङा रायजोफोर दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन नैबे सेप्तेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव फिसा हाबाफारि दङ जों सानैसो दैदेनगिरिफोर थांगोन अक्ट'बर मासाव जोंहा मोननै सुबुं गौमा दङ नभेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव हाबाफारि दङ आरो डिसेम्बर मासाव दिनैसिम जाफेरै मोनसे हाबाफारि मावनांगोन रायजोफोर बे क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजिनि गेजेराव सा सानजा मोनसे माइ दुब्लि नागिरनाय जाथों जेराव खेबसेनि थाखाय खमसे खम 5 लाख बर' फिसाफ्रा खौसे जानांगोन खमसे खम 5 लाख आरो এই खालिनो भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो हुसियार खालामनानै होनांगोन जे जानला मानलाखौ जों मानिनाय नङा बे बर'फ्रा गावनि मोनथायनि थाखाय गावनि न'नि मानसिफोरखौबो स्पेयार खालामबोआखै नागारबोआखै आरो बे बर'फ्रा मालायजों जुजिनानै फासयनायनि खर' गंलायनायनि कुनु खोथा गैया रायजोफोर हागोन ना हाया रायजोफोर दा बेखौनो आं खावलायबाय जे दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोर सेंग्राफोर जेरैबायदि थासारियाव दङ जोंनि संग्रामा दाबो जोबाखै रायजोफोर जों राजा लामायाव दङ जोङो फोथाराव दङ जोंनि सेंग्राफ्रा दाबो हाग्रायाव दङ जोंनि सेंग्राफ्रा डिजिगनेटेड केम्पआव दङ जोंनि सेंग्राफ्रा दाबो लाइमोनफ्रा 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ सोरबा साइकेल सालायदों सोरबा आथिंजों थाबायदों सोरबा जाय जेरै हायो जोंनि रिभलिउसना सोलिगासिनो दङ दा बे समाव रायजोफोर आं बेखौनो खावलायगोन जे दिनै बर'नि संग्रामखौ जोबनाय फारसे लांनो बर'नि उदांस्रिखौ जोङो मोनफुंनो थाखाय मोननै लामानि हाबाफारिखौ जों क्लियार खालामनांगोन मोनसेया जाबाय राजखान्थिनि उदांस्रि जोंनि हाखौ जोंनो बेंनो मोननाय जोंनि खाफालखौ जोंनो दानो हानाय जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटि गासैखौबो जोंनो सोरजिना लानो हानाय बे मोनथायखौ मोननो हानाय उदांस्रि गुबुन मोनसेया जाबाय जोंनि हारिनि गेजेराव खोमसि फोथायनाय गावजों गाव सन्देह खालामलायनाय जौ जुवा थिर दायना दायनि बुथारनाय खोमसि फोथायनाय बायदिसिना थासारिनिफ्राय उदांस्रि मोननाय बे मोननै उदांस्रिखौ समान समान लानांगोन रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव हाबा मावनायनि हारिमुवा लासै लासै जोबलांदों लेखा फरायनायनि थासारिया जोबलांदों दिनै बेसेबांबा गाज्रि थासारि जोङो क्वालिटियावबो गैया क्वान्टिटियावबो गैया जाबोदों रायजोफोर फारसेथिं जोंहा क्वालिटियाव गैया लेखा फरायनाया गुन गैयै जालांबाय जोंनिया गोदो गोदाय साफा सानै जि फरायदोंमोन गुन गोनांमोन लासै लासै लेखा फरायनायनि गुना जोबलांबाय लेखा फरायनो नागारनानै सेंग्राफ्रा मबाइल आरो बाइकआवल' बेस्थ' जाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिनिफ्राय जोङो उदां जानांगोन जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ नोजोर होनांगोन बावैसो अदालगुरियाव इन्टेलेक्सुवेल मिटआव जोंहा सिनियरफ्रा बुंदों केटिएम बाइकखौ बेन खालामदो होननानै माबा केटिएम बाइक ओंखारदों दा बेफोरो गाज्रि थासारि रायजोफोर मिनिनायनि खोथा नङा बियो हारिया बबे लामाजों थांदों जोङो सोमावसारबाय राव थुनलाइ हारिमु फोथांनायनि जोङो सोमावसारबाय राजखान्थि मोनथायखौ मोननायनि नाथाय जोंनि सोमावसारनायखौ रांखान्थि उदांस्रिनि सोमावसारनायखौ जोङो जागायनांगोन क'क्राझारनिफ्राय लानानै सानजा खर'सिम श्रीरामपुरनिफ्राय जेसेबां दखान पहार दङ मार्केट दङ खुनु मोनसे मार्केटफ्राव जोंनि हाथाय बाजाराव जोंनि मानसिफ्रा फाननायाव गैया बायनायावल' दङ रांखान्थिखौ जोंनि आखायाव लाबोनांगोन दा नंखायनो जायफोर सेंग्राफ्रा साख्रि बाख्रि गैया
हाबा मावनायखौ जोङो गोसो होनांगोन मालाया जोंखौ जाहोफैनाय नङा रायजोफोर दिनै थासारिया मोजां जाबाय समा मोजां जाबाय जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो खोथा बुंनांगोन मोनसे समाव बुजिस्लाबैयाव जोंनियाव खोथा बुंलायनो हानाय थासारि गैयामोन इन्टेलेक्सुयेलफोरा खोथा बुंबाबो बुथारलायनाय साजा होनाय जायोमोन केपिटेल पानिशमेन्ट होनाय जायोमोन दा बेबायदि थासारि गैला जों ओंखारबोनांगोन गुबुन फारसेथिं गावखौनो गेरेमसा आरो गेदेमा हारि महरै गायसननोब्ला गुबुन हारिफोरखौ अननो रोंनांगोन गुबुन हारिफोरखौ मान होनो रोंनांगोन बिसोरो जोंखौ जेसेबां मुगैथों जोंनि जेसेबां इनाय सानथों जोङो जोंनि आखलाव बिसोरखौ दिन्थिनाङा दिनै मालायफ्रा जोंखौ कनस्पिरेसि खालामो जोंनि सायाव फान्दायो जोंखौ बोरै धंस खालामनो आसामाव दिनैबो गोदान गोदान पलिसि मालाबा 4 लेंगुवेज फर्मुला मालायनि रावखौ जों फरायनांगौ मालाबा माबा माबि जोंनि सायाव जाबसिननानै होनो नागिरो नाथाय जों बेखौ गनायबोआखै दिनै एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिसिम बर' मिडियामाव मास्टार गैया मा गैया बर' मिडियामा थैयां थैयां अबस्था बिफाखौ आफा होनला दा सासे सानसुमैया होनदों जे कमसे कम 70% जोंनि बर' गथ'फ्रा बिमा बिफाखौ आइ आफा होनला ओंखायनो आं खावलायदों फैगौ 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो महात्मा गान्धीया ब्रिटिशनि जिखौ गाना होननानै खुना गारनानै भारतनिफ्राय माने ब्रिटिशनिफ्राय भारतखौ उदांस्रि लादोंमोन आरो जोंबो बर'आ जोंनि गाननाय जोमनायखौ फोथांनानै लाखिनांगोन दे बे गासैबो खोथाफोरखौ साननानै आङो नोंथांमोननो बेखौ खावलायदों जे टटेल रिभलिउसननि खोथा जोङो माखासे बिथिङाव कमप्रमाइज खालामनो मोना दा आं बारा गोलाव बुंला रायजोफोर जोंहा माखासे दैदेनगिरि दङ बयबो गुसुं गुसुं बिबुंथि लाखिगोन दिनै जोङो फिन नैबे सुबुं गौमानिफ्राय जोंनि जार्निखौ जोङो सुरु खालामफिनबाय आरो बिनि उनाव कन्टिनिउ मुभमेन्ट जागोन कन्टिनिउ गुबुन गुबुन हाबाफारि जागोन दा बेवहाय माइ हानायजों लोगोसे न'खरनि खामानि मावनायजों लोगोसे जाहाथे सोमावसारनायखौ गोख्रोङै लांबाय थायो दिनै आसामाव इन्डियायाव आं दानिनो बुंदों सरकाराबो आसरित जिनिस जाय होख्रावो जाय बुंनो रोंगो जाय माने आगोलाव थाङो बेखौसो नायसनो जाय उनाव थायो बेखौ मालाबाबो नायसनजाया दा बेनिखायनो जों ओरैबायदि थासारि खालामनानै दोननांगोन इन्डियायाव गाबोन गोदान रायजो सोरजियोबानो 1 नाम्बाराव जाहाथे बड'लेण्डनि नामा फैग्रोयो दा नंखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों दिनै टुइटार फेसबुक जि जायो कन्टिनिउ बड'लेण्ड आन्दलना सानसे जाबा मा जानो मास मोनसे गाहाम बेखौ टुइट खालामबाय थानांगौ हरबाय थानांगौ मिडियायाव जोंहा बियो ओंखारबाय थानांगोन दा अब्लासो बे बड'लेण्ड आन्दलन दिनै गुबुन खामानिया गद गैला दिनै अबस्थाया बिथांमोनाबो जोबोद गाज्रि आरो बिनिखायनो बुंदों हिट द आयरन व्हेन इट इज हट सोरा जेला गुदुं जायो अब्ला देनांगो अब्लासो सिखा रुवाया जोङो सोरजिनो हायो ओंखायनो दायो आसामा गुदुं जादों बे गुदुं जानायाव सिरि थानो मोना रायजोफोर जोंहाबो गावनि जायगायाव गावनि आवाजखौ होबाय थानांगोन खालि जोंहा नन भायलेन्ट रावखौबो जोङो गोरोन्थिखौ खालामनाङा सोरबा अन्थाइ खुबैथों सोरबा माबा मोनसे आखल दिन्थिदों बेफोरखौ लानानै जोंहा खर' सानो नाङा जोङो जाहाथे बेवहाय एकदम डिसिप्लिनजों थाङो डिसिप्लिनजोंसो जोङो दावहाखौ देरहागोन रायजो কারীবিলাক শাস্তি দিবনে নাই আজি ভাৰতবৰ্ষৰ অসমত উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত নতুন নতুন কিছুমান যোজনা চলাইছে আজি ফাঁসি দিয়ালৈকে গৈছে আমি দেখিবলৈ পাইছো সংগ্ৰামীসকলক ফাঁসি দিয়ালৈকে আজি গৈছে কিছুমান এজেন্সিৰ হাতত এৰি দিছে যিসকলে অধিকাৰ বিচাৰিছিলে সংবিধানিক অধিকাৰ কিছুমান এজেন্সিক ঠিকা দি দিছে আপোনালোকৰ দায়িত্ব নাই নেকি ইফালে কৈছে আমি সকলো ভাতৃত্ব মিলি থাকি নামত 25,000কে বেছি জেলত লগা হল কি কাৰণত জেলত যাব লগা হল কিয় এই মানুহবিলাক জেলত নিয়া হল এই প্ৰশ্ন আজি খুদিবলৈ ওলাইছো আমি অসম চৰকাৰক কিয় এই ভূমিত আমাৰ নিজৰ অধিকাৰ বিচাৰিব পৰা আমাৰ যি অধিকাৰ নাই নেকি এই ভাৰতৰ সংবিধান আমাৰ কাৰণে নহয় নেকি এই জাতি মাটি ভেটি ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াৰ কাৰণে সংগ্ৰামৰ অধিকাৰ আমাৰ নাই নেকি যদি আছে কিয় 40 বছৰ সংগ্ৰামত 5,000 মানুহ হত্যা কৰা হল তো এই কাৰণে আজি আমি চৰকাৰক ক'ব বিচাৰিছো যে বড়োসকলে চিৰ প্ৰতিজ্ঞাবদ্ধ যেতিয়ালৈকে বদলেণ্ড নহয় ইয়াত হত্যাই কৰক জেলতে থক বা ফাঁচিয়ে দিয়ক যেতিয়ালৈকে বদলেণ্ড নহয় এই সংগ্ৰাম চলি থাকিব আৰু আজি আমি কৈছো যে আমি